दा उसुबिदाया बेनो माने थांनाय 17 बोसोराव माने जोंनि बे ओनसोलावनो जोंना खाम्फा सारा भटआव देरहालांनानै माने बिथाङा जोंनि बे दागगारि ओनसोलावनो सासे मिनिस्टारमोन नालाय आरो बिथाङा मिनिस्टाराव बे डिपुटि चिफ जानाय समावनो थानाय समावनो बिथाङा माने गावनि गोसोबायदि जोंनि गोबांथार मानसिफोरखौ बेहाय मेम्बार गायसननानै गालांदों आरो चेयारमेनबो गायसनदों। बे चेयारमेननि मुङानो जाहैबाय दिरस बसनेस आरो बिदिनो गोबां मेम्बारफोरबो दङ। दा मेम्बारफोरनि गेजेरावहाय सासे मेम्बारा आंनि गामियाव गोग्लैयो नालाय दा बे मेम्बारनि माबायावनो माने मोनसे आङो सरकारनि बे IOI न'नि बिसयै माने आङो सोंहैदोंमोन आरो मानो होननानै बुङोबा एक्सन प्लानाव आंनि आइनि नामाव नाम फैदोंमोन नालाय 2011आव दा बै 2011आव एक्सन प्लानाव नाम फैनायलाय आङो रायलायनो थांदोंमोन आरो मेम्बारजों। बे मेम्बारनि मुङा जाहैबाय लेफन नार्जारि आरो बिथांनि गामिनि मुङा जाहैबाय आम्बारि। बिथाङानो आंनि ओनसोलनि माने एरियानि मेम्बार गोग्लैयोमोन। दा बेनाव आं थांनानै सोंहैनायाव दा 2011आव सेन्सास जादोंब्लाबो माने एक्सन प्लानाव नाम हाबनाया एसे उन सिगां जायो नालाय एसे उनाव आंनि हिन्जावनि नामावबो फैदोंमोन एक्सन प्लानाव नामा। जेनेबा आंनि हिन्जावनि नामा लाइमोन बसुमतारी आरो बेजोंनो लोगोसे आइनि नामा जाहैबाय अमे बसुमतारी आरो दा आंनि आइनि बिमानि आंनाव आइडि नाम्बारबो दं नै अमे बसुमतारी होननानै बुङो आरो आइडि नाम्बारा जाहैबाय 10555436। दा बेखौ लानानै आङो सोंहैदोंमोन मेम्बारनाव बे लेफन नार्जारिनाव। दा सोंहैनायाव आं ओरैबायदि होनना सोंदों जे बिदि एक्सन प्लानाव आंनि हिन्जाव लाइमोन बसुमतारीनि नामावबो जे एक्सन प्लानाव नामाव फैबाय आरो लोगोसे आंनि बिमानि नामावबो नामा फैबाय जेनेबा मोननै जाबाय। दा बिनि गेजेराव मोननैखौबो आङो सरकारनि IOI न'खौ प्रधान मन्त्रिनि IOI न'खौ मोननो हागोन नामा होननानै आङो बे लेफन नार्जारिजोंनो बिथांजोंनो आङो रायलायदोंमोन मेम्बारजोंनो। दा बेबायदि रायलायनाय समावनो बिथाङा बुंबाय सरकारनि न'खौथ' सासे मानसिया मोननै मोना मोनसेल'सो मोनो। दा बेबायदि होननानै बिथाङा नैबे आइडि नाम्बार 10555436 बे नाम्बारखौ अमे बसुमतारी आंनि बिमानि नामा बिनि नाम्बारनिफ्राय दानस्लायनानै आंनि मुंखौ कृपाजित बसुमतारी होनो आंनि मुङाव माने बिथाङा दानस्लायनानै माने न'खौ हरगोन होननानै सार्भे खालामदोंमोन। आरो आंजोंनो लोगोसे बे आंनि फुराना गामियाव लावख्रिगुरि गामियाव 7 मानसिखौ सार्भे खालामबावदोंमोन। जेरै बिथांमोननि मुङा जाहैबाय सासेया फुरखे नार्जारि। दा बिथांनिखौबो फिसाया थैनानै थांबाय नालाय दा थैना थांनाय हिसाबै बिजिनि नामाव खालामना होबाय आरो बिजिनि मुङानो जाहैबाय सिता नार्जारि। दा बिथांनियाबो इथा आरो बाला गारफैबाय। आं दहाय भिडिअ खालामना लाना फैदों। आं गोसो जायोबा भिडिअखौबो आङो खोन्थानो हायो। आंनावनो दङ प्रुफ दङ। आरो बेजोंनो लोगोसे आरो सासे फुलेन नार्जारि होननाय बिथांनिखौबो आंजोंनो लोगोसे सार्भे खालामदोंमोन। बिथांनि हिन्जावनि नामा जाहैबाय खुमारें नार्जारि। बिनिखौबो फिसाया थैनाय हिसाबै बिजिनि नामाव दानस्लायनानै बानायना होदों। बिथांनाथ' न'आनो गेजेर नांबाय बुंनो थाङोब्ला। दा बिसिनिया जानानै दा नोंनिया मानो जायाखै मेम्बारा मा बुङो सोंनायबा? दा बिनि गेजेरावहाय दाख्लै आं बेबायदिनो न'खौ नांथानानै थानायखौ नुनायखाय आं आदा लेफ'जों बे जोंनिनो BCDC मोनसेनिनो मेम्बार आंनि गामिखौनो सलायो बा आंनि गामियावनो बिथाङा न' हरखायो। दा बे हिसाबै बै समावबो आंनिफ्राय बिथाङा सार्भे खालामना लांनायाव 300 थाखा रां लांदों। खेबसेयाव 200 फार्स्टआव 200 थाखा रां लांदों ओमफ्राय सेकेन्डआव नेक्स्टआव 100 लांदों गासै 300। दा बिनि गेजेरजों बिथाङा फैसा लांलायनानै आंनि न'खौ सार्भे खालामनाय हिसाबै बैसोरजों आंनाबो लोगोसे सार्भे खालामनाय नालाय बे हिसाबै आंबो मोनगोन होननानै सानदोंमोन गमामायै। नाथाय बिथाङा गाइड खालामनानै दोननाय हिसाबै नै दाख्लै एसे गेजेर खन्द'आव आं 1.5-2 माससो जाबाय। 1.5-2 मासनि एसे सिगां आं बिथांनाव खबर लाहरदोंमोन आदा लेफनाव बे लेफन नार्जारिनाव मेम्बारनाव। नाथाय बिथांनाव खबर लाहरनायाव बिथाङा आंखौ बुंबाय जे बिदि मा खालामनो लाङा नङा आङो एकाउन्ट नाम्बारबो नोंनिफ्राय लांदोंमोन आरो बेजों लोगोसे आं नोंखौ सार्भेबो खालामदोंमोन। दा गोजौनिफ्राय सफैयाखिसै मा खालामनो। दा जिखियानो जाया मानो गोदान सरखारानो फैखानोसैलै बेहायलाय मानो न' नामावग्रा नोंलाय फंबाय होननानैसो आंखौ जंखाय हरबाय। दाना बिदि जंखायनायाव आं जेबोथ' सानाखै जंखायदोंब्लाबो। नाथाय बिनि गेजेराव आं बुंबाय दा बिनि गेजेराव गोदान सरखारजों बेहाय बाथ्रा फैया। मानोना बेथ'
सेन्ट्रेल सरकारा हरनाय मोनसे प्रधान मन्त्रिनि अजना न'सो नालाय बेहा पार्टिजों जेबो लिंक गैया बेखौ लानानै आङो मेम्बारजों रायलायदोंमोन आरो ओमफ्राय बेबायदि रायलायनायाव बुंबाय बिथाङा मोना नालाय मोना होननानै खेबफ्रोमबो बुंनायखाय आङो दे मोनाबालाय मोनासै होननानै आङो बे लेफन नार्जारिजों माने मेम्बारजों आङो मोनलाबा मोनासै होननानै आं मबाइलखौ आङो दानबाय आरोखि ओमफ्राय दाननाय लोगो लोगो दानिया बिथाङा मा सानखो ना गमामायै आंनि न'खौ गावनो जामारदोंमोन ना बलेथे आंनि न'आव फैनाय आंनि नामाव फैनाय न'खौ बिथाङा सोरनोबा हरदोंमोन आं बेखौ बुंनो थाङा जिखुनु आङो दा साननानै नुहुरदों बिथाङा माने आंनि नामाव फैनाय न'खौ गाइब खालामनानै दोनदों जानांगौ दा बेखौ लानानै मोना नालाय मोना आङो दानबाय दाना उनाव बिथाङा गावनो मा गोसोखांखो फन हरफिननानै दामादुम माने आंखौ रायदोंसो आरोखि एकदम रागा जोंनानै नोंखौ दानो बुहैगोन आं नोंखौ दानो माबा खालामगोन आं पुलिस लानानै थांगोन आं होननानै आंखौ बिथाङा दम होदों आरो बे मेम्बारा लिपन नार्जारिया ओमफ्राय दाना आं बुंबाय पुलिसा सोरबा सासे मेम्बारनि थाखायल' नङा पुलिसा बयनिबो आरो बयनिबो रायजो राजानि थाखायसो पुलिस बेहाय आयेना जेरै थांगोन बेबायदिसो थांगोन फै नोंथाङा आंखौ जेखि दम होआ पुलिस लानानै फैयोबा फैनो हागोन होननानै आङो बिथांखौ नेदोंमोन आरोखि खिन्थु उनाव बिथाङा मा सानफिनखो पुलिस लानानैबो फैनो हायाखिसै आरो आंखौ बुनोबो बिथाङा फैनो हायाखिसै दा बेखिनियानो दा जेनेबा बेंक एकाउन्ट बुकखौबो माने बिथाङानो लानानै थांदों आंनिफ्राय भट आइ कार्ड जिरक्स गांसे लांदों एकाउन्ट बुकबो जिरक्स लांदों आरो बे एकाउन्ट बुकआबो आंनिनोखा बिथाङा खालामना हरगोन होननानै बै समावनो सार्भे खालामनायावनो एकाउन्ट बुकबो आरो भट आइ कार्डबो जिरक्स खालामनानै बिथाङा लांदों दा बिनि गेजेराव बै आंनि एकाउन्ट बुकआव फैसा हाबनांगौब्लाथ' माने आंनि एकाउन्ट बुकआवनो हाबनांगौमोन नाथाय दा हाबाखै बे हिसाबै आं नुनो मोनदों माने बिथांमोना गाइब खालामनानैसो दोनदों दा बे एकाउन्ट नाम्बारखौ बेंकआव नायोब्ला आं नुयो खिन्थु फैसाखौथ' सोआखै आरो फैसाखौ सोयोब्ला बिथांमोना गावसोरनो खबर हरखायो जेरोखोम दा आंनि लोगोफ्रा दा जेनेबा न' मोनदों बिसिनिखौबोथ' मेम्बारानो खोन्थाहरदों चेयारमेन मोनानो खोन्थाहरदों दा बेबायदि हिसाबै चेयारमेन आरो मेम्बारनि थ्रुयैनो बै माने न'खौ मोननो हादों आरोखि जोबथारनायाव आंनि लुबैनाया बेनो आंनि मोननांगौ न'खौ माने दाथ' जेनेबा गभर्नर सासन बे हिसाबै माने आंनि मोननांगौ बायदि बे न'खौ मोननांगोन आरो जुदि मोननांगौ बायदि गैयाब्ला माबा मोनसे जुदि गाइड खालामनानै दोनोब्ला आं बिथांमोनखौ केस होनो थाखाय राजि आरोखि आं बेनि थाखाय अलरेडि आं सांग्रां जानानै थाबाय आरोखि गाबोन समफोरनि गेजेरावनो आं बे केसखौ खालामनाय जासिगोन नागारनाय जानाय नङा बेखिनियानो